Hello friends on Jotono no Lam Shogo ani YouTube channel dini ni blog ngkha auza thangane sheng mongkha shidai Mohanpur eliani Munpur Jamuni bypass hingke tabuk cheng auza wa thalai norok ani blog no joy shangno nai dongdi full like se sing video no tongthoma mano so nai tongni ani blog no joya shangno happy ke show love relay इनके फ्रेंड्स रंग संतापुक मोहनपुर बाजार लाइफ हाक्या तुला बागान लाइफ हाक्या मो उनका स्वामी विवेकानंद महाविद्यालय कॉलेज नि किसा शिकांग लामा और बीएसएफ कैम्प काशा दंगो मलायै नायतंगदी वीडियो नो मोहन के चिनी कमलगढ़ बाजार इनके फ्रेंड्स जोंताबुक लेम्बुचरा थाना मांजना नायख्या मोलाय किना चिनी आउजा मानजाक सिनाय जों शारिक सारकजां गुरुगना नांगौ वाशावशु टाइम माया दङ हाइफानो जरा गाहामनायै सारजा सान आबो जत्तनो बेरायना नांगौ मासिं बहाक्या सियारि किसा ग्लाय दंका नगर माचमानि लेलाय दंथका नरबो मोहायके जेफ्रु टाइम मानो आफ्रु गुरुग्लायदि दे दंथलायदि हिनके फ्रेंड्स जों जो फाइनाय मानि फाइनली फाइ शक पाख्या बिसि जायला सिने पाराबाय इनके संताबु अरो हाबै तामो जाजनाय दं सोंनायै जालायनाय दे फटो ब्लग किसा बुजाके थालायनाय नायदोंदि जया Friends of Sing Fai Shop Vikyo Zuao Pengai an logi tongo iko my friends Shiva Max Reza Angro tine first time hayo do Kuzan ay thok jago ni Sini swimming pool Pani sekere Te sekere Sita lama kinara no Tap hian Tak to mong kahin ba? Mana ka mana coba kan borok mutas tengah. Te shiri ya lah. Bishing. Habnai sengte sa tong phai. थोड़ा सा फोटो तो क्लिक करना पड़ेगा ना guys, semua orang sebaiknya Siba istirahat Siba
जों रेडि खालामनाय जानानै गाइसो नायदोंमोन जामुं इनके फ्रेन्ड्सजों जों अर्डार खालामनो हागोन जामुं जों दा बुक जानानै स्टार्ट खालामसिगोन आरो दङ पराठा दाल ते चिकेन ते यामुखाय नूडल्स thumbs up dङ ओमफ्राय जों दा बुक जालायनानै स्टार्ट खालामनाय नायदोंमोन पायासाक आंनि ब्लग फाइनालि खातामुं थांगा दाबुक जों नगद थालायसिनाय खातामुं थांगा गाइ फ्रेन्ड्सआव आंनि ब्लग दिनै अरान पाइसिनाय दाम हिमालय हरं थांगा गते खायमालिया थानानि थाना पुरु किसा खायना फानो गाडी ब्लग न रुनो मताका जदन हामबाय